हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंसोरनि सिगाङाव नैबे फंसे बाथ्राखौ बुंनो सानदों, जाय सुबुंफोरा गोरिब सुबुंफोरखौ अनो, हेफाजाब होयो, मदद खालामो बिनि सायाव। नंगौ लोगोफोर, गोबां सुबुंफोरानो गोबां गोरिबफोरखौ अनो, हेफाजाब होयो, मदद खालामो। नाथाय बे हेफाजाब होनाय, मदद खालामनायाव सुबुंनि गोसोआ मोननै रोखोमनि थायो। मोनसेया जाहैबाय मोजां गोसोनि सानस्रिजों हेफाजाब होनाय आरो मोनसेया गाज्रि गोसोनि सानस्रिजों हेफाजाब होनाय। मोजां गोसोनि सानस्रिजों हेफाजाब होनाया जेब्लाबो मोजांजों जाफुंसारनायाव आवगायलाङो आरो गाज्रि गोसोनि सानस्रिजों हेफाजाब होनाया जेब्लाबो गावखौ, गुबुनखौ खैफोद आरो गाहाय फारसे थांनायाव नारसेबलाङो। दा बेखायनो जोङो गोरिब सुबुंफोरखौ अननांगौब्ला मोजां गोसोनि सानस्रिजों, मोजां रावफोरजों, मोजां बोसोनफोरजोंसो जोङो गोरिब सुबुंखौ हेफाजाब होनांगौ। अब्ला गोरिब सुबुङा गेलासे दैजोंब्लाबो गोजोननाय मोननो हागोन। जुदि गाज्रि गोसोजों गोरिब सुबुंखौ थगायनानै बस्थासे रां लुसोमनानै होब्लाबो गोरिब सुबुंनि गोसोखौ गोजोन होनो हानाय नङा। बिनि थाखायनो जोङो गोरिब सुबुंखौ अननांगौब्ला जा एसे हायो बेजोंब्लाबो गोथार गोसोनि अननायजों जोङो हेफाजाब होनांगौ। अब्लासो गोरिब सुबुंनि गोसोआबो गोजोननाय मोनगोन आरो नोंनि गोसोआबो गोजोननाय मोननो हागोन। बेखायनो आङो जोबनायाव खावलायबावो, जायफोर सुबुंफोरा गोरिब सुबुंफोरखौ हेफाजाब होयो, नोंसोरो माब्लाबाबो गोरिब सुबुंनि सायाव गाज्रि साननाय, मैला साननाय बेखौ लानानै हेफाजाब होनो नाङा आरो जेब्लाबो समाव मोजां गोसोखौ लानानै गोरिब सुबुंनो जा हायो बेखौनो हेफाजाब होगोन होननानै आङो बयबो सुबुं माहारिनिसिम आसा खालामनाय थाबाय। एसेनोसै लोगोफोर, बेखिनियावनो आङो भिडिअ'खौ दोनथ'नाय जाबाय। उननि भिडिअ'आव नोंसोरखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।